बेलाके हामबाय दिनै 26 तारिख नभेम्बर 2021 शुक्रबार जों दिनै जे प्रेस मिट खालामनानै दिनै मल उनखा खाना 27 तारिख नभेम्बर 2021 2009 निसिमनि आईपीएफटी जेबाबे दिनै एडीसी एरियानो स्टेटहुड पूर्णांग राज्य त्रिपुरालेण्ड सानै फाइमानि अबो ताकलाइते किसा जुदा बनि बागै ताकलाइ जों खाना 27 तारिख सारिखनि जस्ट सातटाओ जों बादारघाट जोंनि रेल स्टेशन हयते जों दिल्लीनि उद्देश्य रवाना हमनाय आउनि बागै दिनै खानानि जे मुभमेन्ट खाना जे जों दिल्ली मुभमेन्टनि उद्देश्य जे रवाना रिनाय आबो अन्य बोसोरनिलाय किसा जुदा ताकलाइ इनके जॉइंट मुभमेन्ट फर स्टेटहुड त्रिपुरालेण्ड अब्लिक ग्रेटर त्रिपुरालेण्ड ते ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बागै जॉइंट मुभमेन्ट खालायनाय विशेष खायै आईपीएफटी ते मथानि बररक ते आ जगाव तंनाय दिनै आईपीएफटी नि ते मथानि शीर्ष नेतारक सालनि बागै दिल्लीनि जंतर मंतर धरना चलिनाय अबंखा 30 तारिख नभेम्बर ते 1 तारिख डिसेम्बर 2021 दुई दिन जों धरना खालायनाय ते अन्य बोसोरनि बाय ताकलाइनि आबो फेलाय मुं तंनाय ताकलाइ हिंगे सारा त्रिपुरा राज्यनि जत बररकनो अरबो मुभमेन्टनो जॉइन खालायमानो आउन बागै ताकलाइ कताल खालाय जॉइन मुभमेन्ट स्टेटहुड नि बागै खाजाका आंखे आउन बागै आं हामबाय मारियो दिनै पार्टी आईपीएफटी नि शीर्ष नेतारकनो ते शीर्ष नेतारकनो आंखे अबनो कयनानि मुसुंगो जरा खानानि मुभमेन्टनो थांनायनि बागै विभिन्न डिविजननि तरफ থেকে যে ফাইনালি তিয়ারং তংনাই চিনি পার্টি आईपीएफटी नि जरा आदं जुग्रबनो कयनानि मुसुंगो खाना 4टा 4:30 नि बिसिङो आगरतला बादारघाट चिनि प्लेटफर्म फाइसपयने रेल स्टेशन फाइसपयने बागै जतन कयो ओंखे जों चिनि ट्रेडिशनल कानमुं सुमुं बाय जों आजागा मुभमेन्ट खालायनाय ते चिनि दाबि मेन दाबि चिनि तंनाय स्टेटहुड फर त्रिपुरालेण्ड अब्लिक ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों त्रिपुरालेण्ड ते ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बागैनो जों मुभमेन्ट खालायनाय ओंखे आबोनि बागै जतन हामबायरिबो जे खानानि प्रोग्रामो जत बररकनो फाइ सफायनानि बागै ते जों गाहाम क्रम थांगिया गय गाहाम क्रम आजागाव जों मुभमेन्ट खालाय फाइमानानि बागै राज्यनि जत शान्तिप्रिय बररक चिनि बागै सुरिथुन ओंखे आबोनि लगे लगे आं सानानि मुसुंगो जों गोबां मानसिफोरा अनेक प्रश्न सनमिखिन कुवेक्शन